खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बुङो दि एनडिए दोलोआव इउपिपिएलनि इयुननि सायाव सावरायगासिनो दं। गुवाहाटीनि सुबाम राभाखौ भारतनि आन्डार 17 फुटबल टीमनि लेङाइ कच महरै थिसननाय जादों। भारतनि हादोरगिरिया बकनि जितुल राभाखौ साबसिन गुदि थाखोनि सिबिनायनि थाखाय मान बावो। अन्ध्रआव बाइकजों सौग्रावनानै गंसे बासआ अर खामदों, सा 20 सुबुंनि जिउ खहा। तिनिसुकिया पुलिसआ उदखारि बेरेखा गोख्रों अपारेशनाव सा 7 आलफा आइनि हेफाजाबगिरिफोरखौ हमदों। इटानगराव सासे 19 बोसोर बैसोनि सिख्लानि गोथै सह'खौ मोन्नाय जादों। रैखाथि हान्जाया आयेन बेरेखा खनिनि आगजु आरो दंफांफोरखौ जब्द खालामो। एनएफआरआ बिटिआरआव रेल मावथांखि जागायदों। बासबारियाव 256 कौटि रांनि वेगन वार्कशप फसंगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। प्रमद बर'आ बुङो दि एनडिए दोलोआव इउपिपिएलनि इयुननि सायाव सावरायगासिनो दं। आसामनि मोनसे मख'जाथाव राजखान्थियारि दावगायाव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङो दि दोलोआ बिजेपि दैदेननाय एनडिए गोरोबथायाव गावनि थाथायखौ फिन नायबिजिरगासिनो दं। खौरां बिजोंजों मोगा-मोगियाव बर'आ बुङो, जों दासान्दि एनडिएआव जोंनि बिफावखौ बिजिरगासिनो दं। मोजाङै सावरायलायनायनि उनाव थिरांथा लानाय जागोन। इउपिपिएल आरो बेनि लोगो बिजेपिआ आसामनि गेजेराव इसिङारि गोरोबलायनायनि सोमोन्दै बांबोनाय आबहावाफोरनि गेजेराव बे बिबुंथिया बेरखांदों। दासिम जेबो जोबथा थिरांथा लानाय जायाखैब्लाबो बर'नि बिबुंथिनिफ्राय मिथिनो मोनो दि फैबाय थानाय बिसायख'थिनि सिगां दोलोआ गावनि राजखान्थियारि नोजोरखौ गोदानै सानफिनदों। थांनाय समफोराव गुबैयै बड'लेण्ड ओनसोलाव इउपिपिएलआ बिजेपि दोलोनि मोनसे गोनां हेफाजाबगिरि जानानै दंमोन। बे गोरोबथायाव जायखिजाया सोलायनाया हादोरसायाव गेदेर राजखान्थियारि फिनजाथाय जानो हागौ। थामथि खौराङाव दङ। गुवाहाटीनि सुबाम राभाखौ भारतनि आन्डार 17 फुटबल टीमनि लेङाइ कच महरै थिसननाय जादों। आसामनि थाखाय मोनसे गोग्गाथाव जाफुंसारनायाव गुवाहाटीनि सुबाम राभाखौ 22 निफ्राय 30 नबेम्बरसिम जानो गोनां एएफसि इउ-17 एशियान काप क्वालिफायारनि थाखाय भारत आन्डार 17 फुटबल हानजानि लेङाइ कच महरै मुं होनाय जादों। राभाया आथिखालाव उरिष्या एफसिनि लाइमोन जौगाखां बिफाननि गाहाय। बिथाङा गावनि गोसो दुंनायखौ फोरमायनानै बुङो दि जायखिजाया थाखोआव भारतनि जानानै गसंनो हानाया मोनसे सनमान गोनां। बेयो मोनसे सिमां जाफुंनायमोन। बिथाङा गाहाय फोरोंगुरु बिबियान' फार्नान्डिसजों लोगो नांनानै खामानि मावगोन मानोना भारतआ मोन 7 बानजायगिरि हादोरफोरनि गेजेराव मोनसे क्वालिफायारनि थाखाय थियारि जागोन। गुबै टुर्नामेन्टआ 2026 मायथाइयाव सौदि आरबआव जागोन। राभाया नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, श्रीनिधि डेक्कन एफसि आरो आसाम स्टेट टीमजों खामानि मावनायनि थाखाय 10 बोसोरनिबो बांसिन रोंमोन्दांथि लाबोयो। दानि भारत इउ-17 हानजायाव आसामनि सानै गेलेगिरिफोर गलकिपार मनजतु बरुवा आरो फरवार्ड राहन आहमेदाबो दं, जाय हादोरसानि फुटबलनि जौगानायखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङाव दङ। भारतनि हादोरगिरिया बकनि जितुल राभाखौ साबसिन गुदि थाखोनि सिबिथायनि थाखाय मान बावो। आसामनि थाखाय गोग्गाथाव बुब्लियाव भारतनि हादोरगिरिया बकनि समाज सिबियारि जितुल राभाखौ गुदि थाखोनि सिबिनायाव बिथांनि सोमोनांथाव बिहोमानि थाखाय मान बावदों। समाजनि थाखोआव मेंनो रोङै खामानि मावबोनाय राभाखौ सोलोंथाइ, समाजारि सांग्रांथि आरो अनसाय हाबाफारिनि गेजेरजों गामियारि समाजखौ जौगाहोनायाव बिथांनि बिहोमानि थाखाय मान बावनाय जायो। बिथांनि रादाय होनाया गावनि ओनसोलनि सुबुंफोरनि जिउआव गोबाङैनो सोलायनाय लाबोबाय, जाय बिथांखौ गोबांनि थाखाय थुलुंगागिरि खालामदों। हादोरगिरिनिफ्राय गनायथि होनाया हारिनि दैदेननायनि गोनांथि आरो हादोरखौ गोख्रों खालामनायाव ओनसोलारि गोदान दिहुनगिरिफोरनि गोहोमखौ दिन्थियो।
बे सन्माना बख'नि थाखायल' नङा, गासै आसाम रायजोनि थाखाय जोबोद गोग्गानाय लाबोदों। बाथि खौराङाव दङ अन्ध्रआव बाइकजों सौग्रावनानै गंसे बासआ अर खामदों। 20 सुबुंनि जिउ खहा। अन्ध्र प्रदेशआव मोनसे गिख्रंथाव ट्रेफिक जाब्रबथायनि खौरां मोन्नाय जादों। गंसे पेसेन्जार बासआ साखा खबनैजों सौग्रावनायनि उनाव अर खामग्लियो। खमैबो 20 सुबुंनि जिउ खहा जानो हागौ होनना फोरमायनायखौ मिथिनो मोन्नाय जादों। गिबि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोन्नाय बादिब्ला लामायाव सौग्रावनाय समाव बासआ गोबां दावबायारिफोर दंमोन। बे सौग्रावनायनि जाहोनाव गोबां अर खामदोंमोन, जायनि जाहोनाव बासआ थाबैनो खामजोबदों। रैखाथि हान्जा आरो जायगानि बिबानगिरिफोरा जाथाय जायगायाव सौहैदों, नाथाय अर जोंब्लावनायनि गोब्राबथिनि थाखाय सुबुंफोरखौ दिहुनना होनाया जोबोद गोब्राब जादोंमोन। पुलिस आरो अर खोमोरग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा गोबां सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां होदों, नाथाय दासिमबो थि अनजिमाखौ रोखा खालामनाय जायाखै। जाय सुबुंफोरा जोखोम जादों बिथांमोनखौ देहा फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालिफोराव लांनाय जादों आरो जाब्रबथायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायनाय जादों। बे जाथाया गासै ओनसोलाव गोबां दुखु सोमजिहोदों। मावख'गिरिफोरा दुखु फोरमायदों आरो लामा रैखाथि नेमफोरखौ गोख्रों खालामनो खावलायदों। द'थि खौराङाव दङ तिनिसुकिया पुलिसआ उदखारि बेरेखा गोख्रों अपारेशनाव सा-7 आलफा आइनि हेफाजाबगिरिफोरखौ हमदों। अरुणाचल प्रदेशआव रैखाथि हान्जाया बिग्रायारिफोरजों जुजिनायाव मख'जाथाव दावगानो हादों। म्यानमार सिमानि साखाथियाव मोनसे हेफाजाबारि अपारेशननि समाव बिथांमोनहा होबथाजानाय उदखारि हान्जा आलफा आइजों फोनांजाबनाय आरो जगायग्रा नेटवार्कखौ फोजोबदोंमोन। मावख'आरिफोरा दाबि खालामो दि बे अपारेशना ओनसोलाव आलफा आइनि हेफाजाब खान्थिया जोबोद लोरबां जागोन। हमजानाय सुबुंफोरा सोंथि खालामगासिनो दं आरो गोबां गुवार नेटवार्कखौ मिथिनो थाखाय उफ्रा नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जौगानाया भारतनि सेन्सिटिभ सिमा ओनसोलफोराव बिग्रायारि हाबाफोरखौ खमायनो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि मोनसे आरोबाव आगान दिन्थियो। 7थि खौराङाव दङ इटानगराव सासे 19 बोसोर बैसोनि सिख्लानि गोथै सह'खौ मोन्नाय जादों। मोनसे सुइसाइड न'टआव अजद होनाय जादों दि सानै गागि मावख'गिरिया आथोनारि गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। अरुणाचल प्रदेशनि इटानगराव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों, जेराव 19 बोसोर बैसोनि लाइमोनखौ सोमोनांथाव थासारियाव थैनाय नुनो मोन्नाय जादों। पुलिसनि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोनो दि जाथाय जायगायाव मोन्नाय गांसे बिलाइयाव सानै गागि मावख'गिरिनि सायाव आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि गोख्रों अजद होनाय जादों। बिबानगिरिफोरा रोखा खालामदों दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जाथाया ओनसोलाव गोबां जिंगा सिखांनाय आरो रागा जोंखांहोदों, जायनि थाखाय गुवारै आरो थार नायबिजिरनायनि थाखाय खावलायनाय जादों। सुबुं माहारि आफाद आरो जायगानि बिबानगिरिफोरा सरकारखौ न्याय होनो आरो भुगिनांनाय सुबुंनि मान-सन्मानखौ लाखिनो खावलायदों। बिबानगिरिफोरा खोथा होदों दि बे आयदानि सायाव मोजाङै नायबिजिरनाय जागोन आरो फिथाय बादियै नांगौबादि आयेनारि राहा लानाय जागोन। बे जाथाया फिन खेबसेबाव बिबान गोनां, रैखाथि आरो मोनथायनि गाज्रि बाहायनायखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लानायनि गोनांथिनि सायाव गोख्रों साननायखौ फोरमायदों। 8थि खौराङाव दङ रैखाथि हान्जाया आयेन बेरेखा खनिनि आगजु आरो दंफांफोरखौ जब्द खालामो। आसाम-भुटान सिमानि साखाथियाव 3 सुबुंखौ हमदों। रैखाथि हान्जाफोरा आसाम-भुटान सिमा खाथियाव मोनसे गिदिर अपारेशन खालामदोंमोन। सिग्रोमनाय समाव बिथांमोनहा गोबां बिबांनि आयेन बेरेखा खनिनि आगजुफोर आरो दंफांफोरखौ जब्द खालामदों। बिबानगिरिफोरा रोखा खालामो दि आयेन बेरेखा खामानिजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ हमनानै लानाय जादों। सिमा ओनसोलफोराव गोबां आयेन बेरेखायै जावखांनाय आरो दंफां फालांगि खालामनायनि खौरां मोन्नायनि उनाव बे सिग्रोमनायखौ जागायनाय जादोंमोन। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे अपारेशना आबहावानि खहाखौ खमायनो आरो सिमा बारनानै सिखाव फालांगि खालामनायखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि मोनसे बाहागो। जाय सुबुंफोरखौ हमनानै दोननाय जादोंमोन बिथांमोनखौ सोंथि खालामनाय जागासिनो दं आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 9थि खौराङाव दङ एनएफआरआ बिटिआरआव रेल मावथांखि जागायदों। बासबारियाव 256 कौटि रांनि वैगन वर्कशप फसंगोन।
सा-सानजा सिमायारि रेलवे (एनएफआर) आ कानेक्टिभिटी बांहोनो आरो जौगानायखौ बांहोनो थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआर) आव गोबां मख'जाथाव रेलवे मावथांखि जागायदों। मोनसे गेदेर मावथांखिया जादों क'क्राझार जिल्लानि बासबारियाव मोनसे गोदान वेगन आवधिक अभारअल (पिअएच) मावबादा लुफुंनाय। बे मावबादाया 2500 बिघासो हा आवग्रिगोन आरो गिबि खोन्दोआव बेनि खरसाया 256.35 कौटि जागोन होनना साननाय जादों। खेबसे खामानि मावखांनायनि उनाव बेयाव दानसेयाव 75 सो वेगनफोरखौ फाहामनो हानाय गोहो थागोन। उनाव बे अनजिमाखौ 250 वेगनसिम बांहोनो हानाय गोहो थागोन। बासबारि थावनिखौ बासबारि रेलवे स्टेशन आरो रुपसि बिरखं गाथोननि साखाथियाव थानाय मावखान्थियारि थाथायनि थाखाय सायख'नाय जादों, जेराव जायगानि साख्रि सोरजिनो आरो रोंगौथि जौगाहोनायाव मदद होनो हानाय गोहो दं। एनएफआर आ गुबुन गाहाय मावथांखिफोरखौबो आखायाव लादों, जेराव 4033 कौटिसो रां खरसानि क'क्राझारनिफ्राय गेलेफुसिम 69 किल'मिटार गोलाव गोदान रेलवे लाइनबो दं, जायनि थांखिया सिमा बारनानै फोनांजाबनायखौ बांहोनाय। बेनि अनगायैबो अमृत भारत स्टेशन स्किमनि सिङाव क'क्राझार, गसाइगावहाट आरो फकिराग्रामजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि गोबां स्टेशनफोरखौ गोदान महर होनाय जागोन। मावख'आरिफोरा बुंदों दि बेफोर राहाफोरा हान्थामेलानि गोहोखौ जौगाहोगोन, फालांगिखौ बांहोगोन आरो बड'लेण्ड ओनसोलनि समाजारि रांखान्थियारि जौगानायाव हेफाजाब होगोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। गोजोन्थों।